बेरायखानाय सिदा टेक्सि गोजौ गाहाय जाबखोलायनाय गारिया दे बेंगलरनि फनिक्स एशियान मलावहाय फैदों जोङो दा नै नायलांबाय थादो हेल' फ्रेन्ड्स दिनै जोङो फार्स्ट टाइम बेंगलरनि बयनिफ्रायबो देरसिन एशिया मल होननाय मोनसे मलाव फैदों दै बेयो जाहैबाय मल अफ एशिया एक्सुवेलि बियो एयारपर्ट रडआवनो जायगाया जाहैबाय येलेंका बे येलेंकानि नेशनेल एयारपर्ट रडआवनो नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन जायफ्रा बेंगलराव दङ आरो जायफ्रा बेंगलराव फैनानै मलावहाय बेरायनो गोसो जादों नोंथांमोना नैबे मल अफ एशियायावहाय फैनानै नायफैनो हागोन आरो नैबे एन्ट्रेन्स रड हाबजेननाय लामाया बेनिफ्रायनो एक्सुवेलि जों गाहायावहाय गारि पार्किं दोनबोखाबायना बेनिखायनो जों ओरै एन्ट्रेन्सजोंहाय हाबनाय जाथ'वाखै दा नै दासो जोङो ग्राउन्ड फ्ल'रनिफ्राय बे एन्ट्रेन्सआवहाय हाबफैदों नोंथांमोना बेनिफ्रायनो हाबजेननो हागोन आरो जुदि गारि पार्किं दोननानै ग्राउन्ड फ्ल'रनिफ्राय नोंसोरो हाबनो गोसो दङब्ला नायनोसै माबायदि सिङावहाय नोंसोरबो फैनानै नायफैनो हागोन आंजों लोगोसे भिडिअ नायलांफाब्लानो जाबाय अब्लानो नोंसोरबो नुनो मोनगोन जे आरो नोंसोर गोसो जादोंब्ला फैनानै डाइरेक्ट नायफैनो हागोन आरो अब्ला फै जोङो जागायजेननोसै नैबेनिफ्रायनो फैदों औ नायफैदों दासो सफैदों ना औ गोबाव जाबाय औ नै दासो फैदों आं आदसा जों बेरायखांबाय बेरायखांबायबो दे बेरायखांबाय नोंसोर आयो माला बेरायस्लाबखोलै नै मालाबानो फैनानै दंफैयो बिसोरो दे बैयावहाय फनिक्स एशिया टावार्स ओमफ्राय ओरैहाय जाहैबाय मल अफ एशिया नै सेल्फि जन फट'आव महाय होदो थांनायसै महाय हाबनायसै क्या वीडियो बना रहे हैं हमें डर पाते हैं ये घर कभी आओगे आ रहा है भाई आ रहा है देखो आ गया नहीं मा खालामनो फैदोंलै सोर जाखो सिनायासा मोजाङै नायनानै लादो लाजिबायलै लाजिनाय नङा लाबोफाखाखै गावसोरजों फैखाखो
ओमफ्राय सिङावहाय गथ'फोरनि थाखाय गेलेग्राया ओरैबायदि एभेलेबेलखा आरोखि गथ'फ्रा ओंखारनानै थांनोनो बागोन जायफोरहा गथ' दङ बेयावहाय सोब्र'ना लाहैनांगौबाथाय एकदमबारे गथ'फोरनि खुसिखौहाय फोजोबागौमानि ओंखारबोनो हानाय नङा नायलानो जाबाय नै फैनाय नङालै लाबोफ्लांबा थांगोन बागोन माथो ओरैबायदि बानायजोबखादों देरसिन नामा बेनो देरसिनब्रा नैबे लाइट गोजा नैबे बुस्थुआ नै गासिबो लाइट गोजा बियो अख्राङावसो दांलांदों नै गेलाक्सि दालाङाव सालायदो नै माबायल' लाबावबायसो नै राङा जोंला आंनिया नै राङा 23,000 24,000 बाहाय दङ जोङो बियो नै मास्टारफोरबो थाबोजोब्बाय गासैबो थाबोजोब्बाय आमोखिया हारसिंनो केप आलुरा मलाव बेरायफैनायनि भाराया 50 थाखा खाजेनबाय नै गारि दोननायनि बेरायफैनायनि फिथाइ बियो गाइस मिथिबाय दा बेफोरजों नायसै नै माबायदि दखानफ्रा ओरैबायदि गिदिर मल बेंगलरनि गेजेराव बे देरसिन मला जोब्बाय बेवहाय गैला स्नेक्स एन्जय खालामलादों ओरैलाय गैलिरा हा बरिया नुदों मालाय हिनजावफोरखौसो गोबादों रायलाय नै बेखौ नायोब्ला नै बेखौ नायोब्ला माबायदि बानायदों बेखौहाय सिटनि बायदि लेखा होथेनाय बायदिसो नुजोबदों दे पाइपसो ओमफ्राय
नैबेखौ नायोब्ला औवाजोंसो बानायदों नै औवाजों डिजाइन मोजांथारलै बिराद मोजां औवा डिजाइन दंफाङाथ' अरिजिनाल जाखो ना आर्टिफिशियेल जाखो हा आर्टिफिशियेलसो साला बानायनायनिसो नै बिबारा आर्टिफिशियेल फाइनालि ओंखारलांनायसै गाइस टेक्सि बेरायबाय दिनैहाय एसियान मलावहाय बेंगलरनि गोदान एसियान मलमोन एसे लिंकआव फैबाय लिंकआव मा टिकेट सोरनि मानि गारि फैदो थाब फैदो सोरनानो हे खै लिंहर गारि थाब फै मोजां मोननायबा एसे बहाय नेगासिनो लाइक खालामनानै हो शेयार खालामनानै हो कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै हो गाइस दे सुबानो गोरान जानानै माबानाय रायो ओंखारबोबाय दे गाइस थांनोसै बयनो जे गारिया दा बैयावसो दा जोंहा बिटुसोयो बाट बिथुसो ओरैबायदि मोजांमोन गाइस जों गोसोखौहाय ओरैबायदि गोजोननाय मोनबाय फैनानै बेरायफैनानै बेरायनोबो हाजोबाखिसै उनाव फैनानै नायफैबावनोसै आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानैहाय मोजां मोनदोंब्ला फैनो सानदोंब्ला नोंथांमोना भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय गोजोन्थों